যতন ফুংকাহাম তিনি কাইসা তিনি কিসা লাইফ ফাইমানি কারণ হা কয়েকদিন ধরে আংবো অসুস্থ লুমজাক তাই কংরাই মানজাক আবনি কারণে কিসা তিনি লাইফ মা ফাইকা কারণ जों যত সিও ওয়াতাই নবার ফাইयै गोबांमा नग्रक बायजाक এবং गोबांमा চিনি स्पेशली चिनी 27 पूर्व मरिपुर बुरातलिनि आन्दाराव गोबांमा जे नक बायजाक आबनो तैकिजा कक्सानानि बागै आं तिनि लाइफ मा फाइका तो आं नायो आं अलरेडी डीएम एसडीएम भिडियो रगै कक्सालाइजा दुई दिन धरे चिनी यूट्यूब नो बां साख्लाइजा जारानि नक बायजाक ब्रंनो किचा चिनी यूट्यूब हेल्प खालायनानि बागै तै लाइव लोकेशन रवै काइसा फोटो नावै अबनो चिनी एसडीएम वीडियो एसडीएम तहसील हायकाबे डीएम नि थानी रहदी हिनी अलरेडी डीएम बाय कक्सालाइजा तो ओ कारण आं सानि मुसुं माने हलाय आं बुकिसा असुस्थनि बागै विजिट खालायमायाखौ आं अबश्य विजिट खालायनाय তিনি কিসা সুস্থ অংখা কয়েকদিনनि बिसिङाव खानाब बा सुनायनि बिसिङाव आं भिजिट खालायनाय अल एलाकाव तो आं नायो जारा तिनियो नक बायजाक ब्रावनि क्षतिपूरण माननानि बागै नरक जतबो लाइव लोकेशन लागै फटो बुयै जीपीएस नावै अबनो फटोनो तहसीलनि रहदी तहसील अबनि वेरिफिकेशन खालायनाय ताई नरकनि जे नक बायमानि अबनो माननाय अलरेडी आं कक्सालाय पाइजा जतबाय आर जारानि ताक पर्यन्त तहसील वेरिफिकेशन याखोबा नक बायमानि परेबो फटो बय रहोयाको ब्रंनोबा आं कयजावो आनो जारा सोशल मीडिया नायtung रंनि बिसिंतै नरक प्रत्येकता चिनी लीडर रबो krongdi आं लीडर रगनोबो अलरेडी इंस्ट्रक्शन रेरोजा जे जारानि नक बायजा बरक जाते चिनी लीडर बाय krongै चिनी यूथ दङ चिनी यूथ बाय krongै नरंनि जे रकम क्षतिपूरण नंजा अबनो इनक्वारी खालायरवै दाक्ति न चिनी जारानि नक बायजा ब्रंनो जों हेल्प खालायमानानि बागै जों कयजावो चिनी लीडर रगनो এবং নরকনবো কয়জাবো যারা লুকুরক দंनाय नरकबो चिनी लीडर रक बाय कक सालायै नरकनि प्रब्लेम न साख्लायदि अबश्य जों नायनाय तै कायसा अंखा कয়েকদিननि बिसिङाव खानाब सुनिनि बिसिङाव न जों जत इनक्वारी खालायनाय এবং आं पार्सोनाली जत जागा थाङै भिजिट खालायनाय এবং गोबांमा नक बायजाक लामा बायजाक बनो थिक खालायनानि बागै इमिडिएटली बनो अंग खालायनानि बागै नायकिनि खालायनानि बागै अबश्य आं दङ नरंनि लगेयाव शुधु किसा असुस्थनि कारणे आं थाङै मानजाक मालिया नरंनो जतनो तामहिनाय नाकार सानो जानो हला आं असुस्थनि बागै आं थांना मुसुंफानो किसा असुस्थनि बागै थांमालिया तारपरबो आं नायो चिनी जारा लीडर दंनाय अबश्य बरक सामुं खालाय दङ এবং आना गोबांमा बरक फन खायजाक जे अजागो नक बायजाक अजागो आं अलरेडी ब्रंनो सायरजा जे तहसील बाय नरक कक सालायदि এবং तहसीलनि नाम्बार बरैरजा आं ब्रंनो भिडियोनि नाम्बार এবং एसडीएम डीएम बाय कक सालायमानि बिसिंते ब्रंनो आं साख्लायजा जे नांमानि न नक बायजाक ब्रंनो हेल्प खालायनानि बागै तो आं ताबुकबो नरंनो कयजावो जारा यूथ दंनाय जारा चिनी लीडर दंनाय जारा चिनी टीडब्ल्यूएफ दंनाय नरकबो थांदि थाङै भिजिट खालायग्रादि आं किसा ताबुक सुस्थ अंखा आं फाय दं खानाब सुनिनि सिमि आं आखनाय नरंनि लगे नायनाय नरंनि जारानि नक बायजाक आंनि दर जत रिपोर्ट दं आं फायनाय आं फायै नरंनि पासे दंनाय नरंनि लगे थाङै आं इनक्वारी खालायनाय এবং जेता क्षतिपूरण नंमानि अबश्य जों क्षतिपूरण रनानि बागै जों बेबस्था खालायनाय
jotona hambai jotona phumkaham chini bubagrani jara warrior norokbo samung matangnai tabo jehetu watui phaiui kwbangma chini borokni je khotiyong mani no অবশ্যই जों बरकनि पासे मातंनाय chini youth rok karon chini bubagra जोंनो abono phurungo jeta chini nangmani somoyo chini sukhe dukheo chini public ni loge chini dofani loge जों matonglainai to abonang nayo কয়েকদিনनि बिसिङावनो abono जों solution खालामनायनि बागै এবং chini youth rok no जों जेख्लायबाबो आं साना मुसुङो फायदि सामुं तांदि jara jara nok baijak borokno kisa sa help khaigradi jotona hambai jotona khulumka